NDFBनि गायसनगिरि आफादगिरि आरो थांनाय 27 जानुवारि 2020 जालांनाय जा बिटिआर गोजोन सुक्ति बेनि सासे सागानगिरि मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ थांनाय 22 जुलाइ खालि हराव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय हरखाब लानानै थांनानै काहिलिपारायाव थानाय 10th एपिबिएन केम्पआव दोनहैनाय जा बाथ्रा बे जाथायखौहाय जों बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय गिख्रंनाय फोरमायनायजों लोगोसे जोङो निन्दा खालामो मानोना बे खामानिखौ मावनायाव जेल अथरिटिनिफ्राय एबा सोरखारनिफ्राय बिथांनि न'खरनि मानसिनो मिन्थिहोनाय जायाखै न'खरनि मानसिखौ खोमसियाव दोननानै बेबादि खामानि मावनायखौ जों निन्दा होयो थांनाय 27 खालारावहाय आं गावनो आंनि बिदा रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव एसे खबर लानो होननानै जेब्ला थाङो अब्लासो जेलनि सुपारिनटेन्डेन्टआ आंनो खिन्थायो जे रन्जन दैमारिया बे जेलाव गैया आं गिख्रंखाङो बागदावखाङो आं सोमोनांनानै बिथांखौ सोङो जे मानि थाखाय बहा लांनाय जाखो बहा दं अब्ला बिथाङा मोनसेल' खोथा बुंदों जे काहिलिपारायाव दोनहैदों नोंथाङा एडिजिपि एसबि हिरेन नाथ बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनानै सोंनानै ला आं लोगो लोगो एडिजिपि एसबि हिरेन नाथ बिथांखौ फन खालामो बिथाङा बुङो जे नोंगौ जों काहिलिपारानि 10 एपिबिएन केम्पासावहाय मोनसे स्पेशियेल जेल बानायनानै बिथांखौ दोनफैदों मानि थाखाय बेबायदि हारसिं दोननाय जाखो होनना सोंनायावहाय बा बेसे गोबावनि थाखाय अब्ला बिथाङा मोनसेल' खोथा बुंदों जे बिथाङा मोजाङै थाथों होननानै लाबोदों नाथाय मोजाङाव थाथों होननानै लांदोंब्ला मानो न'खरनि मानसिखौ खोमसियाव दोनखो मोजाङै साननानै मोजाङै थाथों होननानै लांदोंब्ला जोंनो खिन्थानो हायि मा जाहोन जाखो आं गले गले सोंदों खिन्थु बिथाङा बेखिनिखौनोल' बुङो गासैबो दासिम आं सोरखारि मानसि जेसिनाव आं सोंनो नागिरो बे मोनसे खोथाखौ बुंनानै जोंखौ फोलागासिनो दङ जे बिथांनि मोजांनि थाखायनो लांदों मोजांनि थाखाय लांदोंब्ला रायजोआ सान्थि मोनगौमोन जोंबो सान्थि मोनगौमोन बेखिनिखौ जोंनो फोरमायनानै होनबा आरो जों सोरखारखौ कअपारेट खालामगौमोन जे खोन्थानाङा बाहेराव होननानै बुंनायमोनब्ला जों बेखौबो मानिगौमोन जे मोजांनि थाखाय लांदों सान्थि फैगोन माबा मोनसे सल्भ जासिगोन रायजो राजानि गोसोआव गोजोननाय फैसिगोन बेवहाय जों कअपारेट खालामगौमोन खारन गोदो जेब्ला रन्जन दैमारि बिथांखौ बांलादेशनिफ्राय लाबोदों बे समावहाय बायदिसिना खामानि गोजोन सावरायनायखौ आवगायहोनो थाखाय दावहा दोनथ'नायखौ आवगायहोनो थाखाय जोंखौ बायदिसिना खामानि मावदों आंखौ पार्सनेलि आरो माब्लाबा बर' वुमेन जास्टिस फराम हिसाबै जोंखौ फोथायनायाव लानानै खामानि मावदों आरो जों सोरखारखौ सहजुग खालामदों जों कअपारेट खालामदों माखासे खोथाखौ माने मिडियानो खिन्थानाङा होनना बुङो जों मानिदों खारन जोंनि सार्थ'आ एकमात्र सान्थि गोजोन आरो बेबायदियै जों कअपारेट खालामदोंमोन दाबो जों कअपारेट खालामगौमोन आं गले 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 सोंथाबनायनि उनावहाय दाख्लै 31 जुलाइआव जेलनि सुपारिनटेन्डेन्टआ आंनो खिन्थाबाय जे मिडियाया दावराव खालामगोन होननानै जों खोन्थायाखै खिन्थु दिनै मा जाखो बे समाव खोन्थानायब्ला जों कअपारेट खालामनानै जोङो सिरि जागौमोन खोथाया जों मोजाङै जोङो पजिटिभलि खोथाखौ बुंगौमोन रायजोआ गोजोनगौमोन खिन्थु दिनै बेखौ खिन्थायालासिनो जोंखौबो ट्रास्टआव लायालासिनो जोंखौ फेथआव लायालासिनो जिखिनि खामानि मावबाय बेखिनियाव जोङो दुखु मोनदों आं गले गले बुंनायाव बिथाङा बे खोथाखौ फोरमायदों उनावहाय नायहैनो थाखाय दा सेन्ट्रेल जेलनिफ्राय पारमिसन लानांगौ बेखौ लानानैहाय एसबि अफिसाव थांनांगौ एसबि अफिसाव थांनानै बे एप्लिकेसन पारमिसन कपिखौ हैनांगौ बेयावहाय बिथांमोना सानै एसबि पार्सनेल होनानै हरो बिथांमोना जोंखौ एपिबिएन केम्पआव लानानै थाङो आरो बेयावहाय बे स्पेशियेल जेल बानायनायाव सानै स्टाफ दङ बे सानै स्टाफ आरो एसबिनि पार्सनेल सानै बिथांमोननि सिगाङाव जों रायज्लायनो मोनो आरो जेब्ला आंखौ लांनाय खालि 20 मिनिटल' आंखौ रायज्लायनो होदों बिथांखौ आं जिबादि नुदों देहाया मोजां नङा गोसोआथ' मोजां नंखाया बिथाङाबो गावा थगायजानाय बादि गले गले थगायजानाय बादि दा फिल खालामदों ओरैनो नोंथांमोना आं बुंना मोजां मोनगोन जे रन्जन दैमारिया हि इज अलवेज पजिटिभ जों मालाबा एसे दुखु मोनब्लाबो बिथाङा सानफ्रोमबो पजिटिभ खोथा बुङो सिन्था खालामनाङा ओरैनो खिन्थु बे खनसेयाव बिथाङाबो साननो बाध्य जादों बिथाङा जेब्ला जेलनिफ्राय लांनो नागिरदों हराव अब्ला होनदों आं सिस्टारखौ फन मोनसे खालामनो जेल अथरिटिया बुंबाय नों खालामलायनाङा जों खालामगोन खिन्थु बेबादिनो सिमोन जेब्ला कर'ना बेराम जानाय आदाहा अब्लाबो जोंनो खिन्थाखायाखै जेलाव थानाय बिनि लोगोफ्रासो आदाखौ हस्पिटालाव लांखांनायनि उनाव जोंनो फन खालामनानै जनायनाय जिखि जाया बे खोथाखौहाय आङो सानदोंमोन जे जिहेतु बिटिसिआवबो आरो स्टेटआवबो
BJP आरो UPPL एलायन्सआव सोरखार दागासिनो दङ सालायगासिनो दङ बेवहाय बिथांमोनजों सावरायबायनानै माबाफोर थांखि लानानै लांदों खोमा होनना साननानै आङो मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथांनाव आं फन खालामना सोंदोंमोन अब्ला बिथाङाबो गोमोबाय बिथाङा बागदावखांदों खोनानानै आरो बहा लांखो मानो लांखो बेनि उनावहाय आं गासै खोथाखौ बुंबाय बेनि उनाव बिथाङा BTCनि CEM प्रमद बर' बिथांखौ फन खालामबाय बिथाङाबो फोरमायबाय जे मिन्थिया बिथांमोननि नलेजावबो गैया बिथांमोनखौबो खोमसियाव दोननानै बे खामानिखौ मावदों नाथाय साननैनि उनाव जों रायज्लायनायनि साननैनि उनाव थांनाय 30 जुलाइआव जेब्ला गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिराङाव फैदोंमोन अब्ला बे खोथाखौ प्रमद बर' बिथां CEM आरो MLA लरेन्स इस्लारि बिथांमोना गिबि मन्थ्रिजों सावरायदों होनदों आं बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै जे न'खरनि मानसिफ्रा मिथियाखसै बोरै बोरै लांनाय जाखो आलादा जायगायाव दोनहैदों होनना खोनादों बेबादि बुंदों अजद होदों न'खरनिफ्रा अब्ला गिबि मन्थ्रिया बुंदोंनो नंगौ आं मिथियो खोथाखौ दायो ओमफ्राय उल्था बुंफिनबाय जे नोंसोर दायो बेयाव चिराङाव न' गंसे नागिरलाय रन्जन दैमारिनो BRPL केम्पासावबा मोजां जागोन सिकिउरिटिया टाइट जागोन थ' बेयावनो बेखौ दोनफैनो हागोन आरो बेयाव थानानैनो बाहेरनिफ्राय बिथाङा गावनि केसनि खामानिखौ मावनो हागोन थ' गेलेनाय बाथ्रा बादि खालामनो नागिरदों आरो बुंदोंनो जे बेयाव दोनफैब्लाबो BRPL केम्पासाव दोनफैब्लाबो बेबो स्पेसियेल जेल बादियानो जादों नाथाय बेखौ मिथिनानै लानांगोन दिनै सोरखारा जे बर' रायजो राजाया जोंनि हारिया रन्जन दैमारि एबा जर्ज बर' बा रिफिखां गयारिमोनखौ जेलनिफ्राय हगारनायखौसो लुबैदों जेलनिफ्राय दिहुननानै बहाबा थाला मारिनानै गृहबन्दी हाउस एरेस्ट खालामनानै दोननायखौ लुबैयाखै हगारनायनि नामाव ओरैनो बाहेराव बहाबा थाला मारिनानै दोननायखौ रावबो लुबैयाखै आरो बेबादि खालामनायखौ जुदि बर' हारिया गोजोनगोन बा बेबादि खालामनानै बर' हारिखौ थगायनो हागोन होननानै सानदोंब्ला दिनै मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोरोन्थि खालामनाय जागोन बर'खौ दिनै बेबादि रावबो थगायनो हाया आरो जुदि हगारनो गोसो गैया अब्ला बिथांखौ जेलावनो दोनथों बेबादि लाबथिंलाबायनानै फिजिकेलि आरो मेन्टेलि जाहाथे टर्चार होआ दिनै बिथांमोना बुंदों जे बाहेरायाव थानानै गावनि केसनि खामानि मावथों मा केसनि खामानि मावनो दंबावो रन्जन दैमारि बिथाङालाय बिथाङा केसनि गासै खामानिखौ गावनिफ्राय जि मावनो गोनां मावजोब्बाय सोरखारा नागिरनाय बादि सोरखारा लुबैबाय जेलनिफ्राय दिहुनना लानानै थांनानै बिटिआर सुक्तियाव सागान होबाय सुक्ति जाबाय बिनि उनाव हाथियार गथायनो खावलायबाय हाथियार गथायबाय जोब्बाय बिनि उनाव NDFP खौ सिफायनो होबाय डिसबेन्ड खालामनो होबाय सिफायबाय गैलिया रन्जन दैमारि बिथांनिफ्राय बा NDFB निफ्राय दा मावनांगौ जेबो गैलिया आरो दायो जुदि मावनांगौ दङब्ला सोरखारहासो दङसै दिनै मिरु सोरखारा दङ रायजो सोरखारा दङ बिटिआर सोरखारहा दङ जे बिथांमोनखौ माबादिहाय जेलनिफ्राय दिहुननानै रायजो राजाजों थानानै खामानि मावहोनो माबादि मोन्थाय होनो हागोन बे बिथांमोननिसो खामानि नंगुबै ओंथियाव जुदि गोजोन जा गोरोबथा जादों बेनि प्रति जुदि एसेबो मान होयोब्ला बिथांमोनखौ बख'नानै लाबोनो नांगोन आरो बिथांमोनखौ जुदि जि बिथांमोना पलिटिकेल क्राइम खालामदों राजनैतिक जि अपराध बेखौ जुदि क्षमा होनो हानाय अबस्थायाव गैयामोनब्ला बेखौ जुदि दिनै बेनिफ्राय बारग'होनो बा हगारनो थाखाय जुदि हानाय अबस्थायाव गैयामोनब्ला मानो सुक्ति खालामनाय सुक्ति खालामनाङामोन बिथांमोना जेलावनो थाबाय थागौमोन दिनै सान्ति गोजोननि नामाव सुक्ति खालामनानै बिथांमोनखौ दिनै जोबनानै दोननायाथ' दोननाय आरो दिनै दा जिखिनि दिन्थिबाय थादों जों बेखौ सोंखारियो दिनै बुंनो हागौ जे रन्जन दैमारि बिथांजों सोरखारा रायलायनांगौ जेबो गैला बिथांजों कन्डिशननि बागै रायलायनांगौ जेबोआनो गैला जोबखाबाय बेखाय बिथांखौ हगारनाय बिथांनि लोगोफोरखौ हगारनाय बेल'सो बाखि दंसै आरो जुदि रायलायथारनो गोसोब्ला चिफ मिनिस्टारा जेलाव फैनो असुबिदा बेखौ लानानै थां फन मोनसे खालामनानै लानानै थां बहा गेस्ट हाउसाव रायलायो बहा हटेलाव रायज्लायनो हायो खिन्थु दिनै जिखिनिखौ खालामदों बेजोंहाय बर' हारिखौ आरोबाव खनसे गोथां नाख्रेबनाय नासयनाय बर' हारिखौ दिनै थगायनाय बर' हारिखौ दिनै गाहायाव सिङाव दोननानै जोंनि सायाव रायजो जानाय नागिरनायखौ जों नुदों बेवहाय गोबाङा सोंदों जे जों दिनै मा खालामगोन बेनि एगेन्स्टआव आं बुङो जों जेबो खालामनो दरखार गैया दिनै रायजो राजाया सिरि मोनजोब्बाय आरो सोरबा सिरि मोनाखैबा आं दिनै बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार हिसाबै आं खावलायनो लुबैयो जे रायजो राजाया
बयबो सिरि मोननांसिगोन जोंनो दिनै स्कुल होयोब्ला इउनिभारसिटि होयोब्ला लामा होयोब्ला जोंनि बर' रावखौ बहाबा एस'सिएट बेफोरखौ होयोब्लाबो दिनै बर' रायजो राजानि गोसोखौ रावबो सान्थि होनो हानाय नङा जेब्लासिम जेलाव थानाय साफ्रोमबो NDFBनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ हगारा अब्लासिम बर' रायजो राजानि गेजेराव खुनु मोनसे डेभेलपमेन्टेल खामानियाबो बर' रायजो राजानो सान्थि होनो हाया बे बाथ्राया दिनै रोखा बेनिखाय मिरु सोरखार आरो रायजो सोरखार आरो बिटिआर सोरखारखौ जों खावलायो सम थानायावनो जाहाथे मोजां थांखि लायो खारन जों मिन्थिनायाव NDFBनि गासै खामानिखौ जेलनिफ्राय बहननाय मार्टियार्सफोरनो थाखा होनाय बहाबा बिथांमोनखौ माने रिहेबिलिटेसन होनाय बायदि बायदि केस उथायनाय बेफोर खामानिखौ नायनो थाखाय आसाम सोरखारा मोनसे कमिटि दाना होदोंना जों खोनादों 3 सोद्रोमानि बेवहाय CM प्रमद बर' बिथां दङ डेपुटि चिफ प्लास MLA गबिन्द बसुमतारी आदा दङ होनना खोनादों आरो फेरेंगा बसुमतारी दङ होनना खोनादों खिन्थु बिथांमोना दिनै मा खामानि मावदों जों बेखौ नुवाखै आरो जेब्ला जोङो बिटिआर लेभेलाव सोर दङ होननानै सोङो अब्ला बेयाव जों सानैनिल' नाम खोनायो बेवहाय गबिन्द बसुमतारी आदानि नामखौ खोनायो आरो फेरेंगा बसुमतारीनि नामखौ खोनायो दिनै आं 13-14 बोसोर बे केसजों आङो लोब्बा लानानै खामानि मावबोगासिनो दिनै बिथांमोना जोंजों सावरायाखै बा जोंनि जाय एडभकेट दङ बिथांजोंबो सावरायाखै बेवहाय मा लेभेलाव माबायदि खामानि मावनो नागिरदों जों दिनै खोमसियाव दङ न'खरनि हिसाबैबो हारि हिसाबैबो संगठन हिसाबैबो जों दिनै खोमसियाव दङ थारैनो मा मावनो नागिरमारदों बिथांमोनखौ सख'नो थाखाय जों बेखौ दिनैसिम मिन्थिया दिनै आं सानो जे बिथांमोनाबो बे खोथाखौ सोरखारनियाव बुंनो हायोमोन जे मानो बेबादि खालामखो बिथांमोना खुद्रिनो हायो एसे जे दिनै जोंनो मानो खिन्थायाखसै बर' रायजो राजानो मा फिननाय होनो दिनै जे मानो रन्जन दैमारिखौ बिथिं लाबथिंदों मानो बेयाव दोनहैखो आरो दायो मानो BRPL न' नागिरनो होलायखो बेखौ खालामोब्ला बर' रायजो राजाया जोंखौ गाज्रि मोनगोन बिनिख्रुइ हगारनानै होदो होननानैहाय प्रमद बर' बिथांमोना बुंनो खाबु लानो हायो अब्ला बर' रायजो राजाया जोंबो गासिबो बिथांमोनखौ मोजां मोनगोन आरो साबायखर बावगोन नाथाय बिथांमोना बिनि सोलाय आं मिन्थिया सोरबाया नुदोंब्ला खिन्थु आं दिनैसिम जा नुदों जे प्रमद बर' बिथांखौ आङो गोख्रोङै सोरखारनि सिगाङावहाय मिडियायाव बा बहाबा जे जोंनो रन्जन दैमारि बिथांखौ सिगनेटरिखौ नांथारगौ बिथाङा दिनै जि खामानि मावनो गोसोमोन रायजो राजानि थाखाय बेखौ मावनो खाबु होनांगौ जेलनिफ्राय थाबैनो हगारना होथारनांगौ होननानै बुंनाय आं खोनायाखै जुदि बुंदोंब्ला आं निमाहा बियो खिन्थु आं नुवाखै आं नुनाया बेखौसो नुदों जे प्रमद बर' बिथाङा बुङो गेजेर गेजेर मिडियायाव जे सोरखारा मा खालामदों बेखौ फोरमायो जे सोरखारा थाबैनो हगारगोन होनदों सोरखाराबो सावरायबाय थादों CMआ रन्जन दैमारिखौ बाहेरायाव थानायखौ लुबैयो बाहेरायाव थानानैनो बिथाङा केसनि खामानिखौ मावनो हागोन होननानै बुंदों थाबैनो सख'गोन होनदों सोरखारा सावरायगासिनो दङ बेखिनि खोथाखौसो जोङो फोरमायबाय थानाय नुयो बेवहाय आं बिथांमोनखौबो खावलायो जे प्रमद बर' बिथाङा जेरै 15-16 बोसोर सिमां नुबोनाय बर' हारिखौ फेदेरनो मावनो सिबिनो बेबादिनो 35 बोसोरनि आगोलाव रन्जन दैमारि बिथाङाबो सिमां नुदोंमोन जे जोंनि बर' हारिखौ बुहुमनि गुबुन हारि बादि गसंहोगोन मान सन्मानजों खर' दैखांनानै फोथांना लाखिगोन जों ओरैबादि मोनहैयोब्ला ओरैबादि मावगोन बर' हारिखौ ओरैबादि स्टेटासाव लांगोन होनना बेहाबो अनेक सिमां दङमोन बे सिमांखौ दिनै संग्रामा जोब्बाय जेला सुखथिया जाबाय जेला हारिखौ सिबिनो हारिनि थाखाय गाव सिमां नुनायखौ मावफुंनो थाखाय बिथांखौबो खाबु होनांगौ होननानै जोङो दाबि खालामो दा बेखौथ' जोङो बुंनो हाया खिन्थु मालाबा जोङो नुयो जे पलिटिक्सआव जोङो डिभाइड एन्ड रुलखौ जेब्लाबो नुयो खुनु हारिखौनो खौसेयै थानो होआ गावबा गावनि पार्टिनि मुलाम्फानि थाखाय आं बेयाव गोसोखांदों जे जेब्ला NDFBनि केसखौ फास्ट ट्रेकआव होदोंमोन बे समावहाय BPFआ BJPजों सोरखाराव एलायन्सआव दंमोन खिन्थु बे फास्ट ट्रेकआव होनाय बाथ्राखौ सोरखारा हारसिं डिसिसन लाबाय खिन्थु गावसोरजों एलायन्सआव थानाय BPFनो मिन्थिहोआखसै जेब्ला बेखौ पेपाराव होबाय डेट डिक्लेयार होबाय जों होसो होसो बिथिं बयखौबो लोगो हमदों बेबादियाव आं मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौबो लोगो हमदों जेब्ला आं बे खोथाखौ बुङो बिथाङा जथेरनो हायाखै बिथाङा रागा जोंदों बुंदों जे जों मानो रायलायाखसै बेथ' गाज्रि जाबाय जोंनो खोन्थायालासेनो मानो बेबादि होनो हाखो दा दिनैबो एखे कन्डिसन आं नुबाय बे समावहाय बेबादि खालामनायखाय दिनैबो बर'आ रायो हाग्रामा महिलारि बिथांखौ BPFखौ जे बिथांमोन थानायावनो मानो फास्ट ट्रेक होनाय बिथांमोनानो होनाय होननानै दा दिनैबो बेखौनो खालामनो नागिरदों नामा
जे UPPL जों सोरखार दादों मोननैयाव मोनसेयावल' नङा BTC आवबो आरो स्टेटआवबो थेवब्लाबो दिनै प्रमद बर' बिथांमोननो एबा UPPL नि दैदेनगिरिफोरनो मिन्थिहोआखसै बिथांमोनजों रायलायनानै मोजांनि थाखाय लांमारदोंबा बुंनो हायोमोन जे जों बिदि लांथ'नोसै नङा होमबा गाज्रि जानाय नङा खोमा सावरायनानै लांथोंमोन खिन्थु दिनै बिसोरखौबो मानो दोनखोमाबो जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथांखौ रायजोआ गाज्रि मोनदों मोनगोन मावनो हायाखै होननानैहाय स' बेबादिहाय जोंनि गेजेराव जाहाथे बेजों बे हाब्रु सारला लायबाय थायो बेजों बे जाहाथे नांलाय खमलाय जानानै जों खौसे जानो हाया आरो जोंनि हारिनि थाखाय जोंनि फिउचारनि थाखाय जेराव जों फकास खालामनांगौ बेखौ जाहाथे बर' हारिया फकास खालामनो हाया बेबायदि मोनसे कनस्पिरेसि पलिसि थानो हागौ जेबो गिदिर खोथा नङा बेवहाय जोंनि रायजो राजा जायखिजाया हान्जायाव थाया मानो एज ए बर' जोङो बयबो कनसियास जानांगोन सांग्रां जानांगोन बुजिनो नांगोन सोरबाया जाहाथे पलिटिकेलि खैसाराव जोंखौ हारि हिसाबै जाहाथे गाब्र'होनो हाया पार्टिया थागोन मोनसे जाथियावहाय मोननै मोनथाम पार्टि थायो बेखौहाय जोंहा बाजानांगौ बुंनांगौ जेबो खोथा गैया खिन्थु बे NDFB नि लिडारफोरखौ हगारनायनि मुङाव जाहाथे आरोबाव जोंनि गेजेराव बेले बेजे खालामनानै बर' हारिखौ जाहाथे लोरबां खालामो बिनि थाखाय सांग्रां जाथों होननानै बा सांग्रां जानो थाखाय आं जोंनि दैदेनगिरिफोरखौ खावलायो